नोंगौ नोंथांमोना थार बाथ्राखौनो मोनथिदों जे अमा हालेवनायाव सैमा गाग्लिनाय जे जों शास्त्रआव दङ अमा हालेवनायाव सैमा गाग्लिदों थारमाने गोदो आबै आबौआ बुंदोंमोन कि माने जायनाखि हालेवगोन जाय खामानि मावगोन बेनिसो ओंखाम मोनजागोन आरो जाय माने दांसावलिया माने उदां थागोन बियो गुन्दै मोनजागोन होननानै गोदो माने आनजाद नायदोंमोन जाहैदों आरोखि जों मिथिनाय बायदिबा आरो थिग बिदिनो बेखौ मिथिनाय लोगो लोगो अमाया खस्थ' खालामना बिराद हालेवबाय आरोखि ओरैबायदि जिग' हालेवबाय अमाया ओमफ्राय उनावहाय मा जाबाय जेब्ला अमाया हालेवखाङो अमा हालेवबाय थानाय समाव सैमाया माने बिफां सायाव उन्दुना दंमोन जाहैबाय आरोखि जेला हालेवनानै दुब्लियाव थाङो दुब्लिनिफ्राय न'आव थाङो खिथाहैयो माहाजोननो अब्ला बे समावनो मालाय सैमायाबो गाग्लिखांजोबनानै हालेवनायाव गाग्लिजोबनानै थांबाय जाहैदों आरोखि माहाजोन बेबो खिथाहैबाय हालेवना फैबाय होननानै दानाथ' माहाजोना सोरनि खोथाखौ लाबावनो दा बेफोर जाबाय आरोखि आरो बेखौनो लानानै दे होमबालाय आं जायगायाव थांसै आं जायगायाव थांनानै खिथानोसै होननानै नायनानै फैगोन आरो जायनि आगानखौ नुगोन बेनो ओंखाम मोनजागोन अके थांबाय माहाजोना दुब्लियाव नायबाय नुबाय सैमानि आगाना ब्रेव ब्रेव होमबा अमाया गैया अमाया थगायदों जायनि फलाव अमाया दा गुन्दै जानांगौ होननानै बुंनाय बाथ्राया आरो सैमाया दा ओंखाम मोनजायो होननाय बाथ्राया बे शास्त्रआव बिदि दं आरोखि दाना फैदो बे शास्त्र एबा सल'बाथानि बाथ्राखौ लानानैनो दिनै फेरेंगा सारा मोनसे बाथ्रा बुंबायना एनडिएफबि केसखौ लानानै मा बुंखो फैदो अब्ला नोंथांमोन आं भिडिअखौ होनानै होनोसै एनडिएफबिफोरनि केसनि उइड्रल दासिम बिटिआर सरकारनिफ्राय बियो जागासिनो दङ बावैसोनो स्पष्ट खोन्था आं बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंनो मोननानै गोजोननाय मोनबाय जोंनि जेलाव थानाय 62सा बिथांमोनखौबो बेल लानायनि थाखाय जोङो जोंनि गभर्नमेन्टनिफ्रायनो हाइ कर्टआनो जा सुप्रिम कर्टआनो जा जों गारगासिनो दङ जों खामानि मावगासिनो दङ माखासे मानसि दङ अमा हालेवनायाव सैमा आगान केरेक्टारनि मानसिफोर बे अमा हालेवनायाव सैमा आगान केरेक्टारनि मानसिफ्रा गावसोरखौ नाम लानो थाखाय मुं लानो थाखाय बायदिसिना बुंथिगासिनो दङ बेफोरबायदि मानसिखौ जों जोलैनि हांगार होननानैसो बुंनो नागिरो गतिके केसफोर उइड्र जाजोबनायजों लोगोसे जेल जानाय मानसिफोरखौ बख'नायनि दायित्वआबो जोंनि सरकारनि आखायावनो जोङो लागासिनो दं आरो बेखौ जों मावफुंबाय थागोन तारमाने मा एनडिएफबिनि केसखौ लानानै दिनै माखासेफ्रा माने मुं लानो नागिरदों जे दिनै एनडिएफबिनि केसखौ माने बिथांमोननि केसखौ बा बिथांमोनखौ जेलनिफ्राय बहननो थाखाय दिनै दानि बिटिआर सरकारानो अहर थाद'नाय गैयै जिरनाय गैयै रां रुफा गारनानै थाखा फैसा गारनानै बिसोरखौ माबोरै माने माबानो हायो बख'नो हायो बिथांमोननि माने राहा लामाखौ दिनैसिम बिटिआर गभर्नमेन्टआ लागासिनो दङ आरो बिटिआर गभर्नमेन्टआ जे थाखा फैसा गारनानै मावगासिनो दङ नाथाय दिनै माखासे लाजिनो रोङै होनदों जेनाखि अमा हालेवनायाव सैमा गाग्लिनाय बायदि माखासे सुबुंफ्रा खामानि मावगासिनो दं माने क्रेडिट लानो थाखाय बे खामानिखौ मावगासिनो दं होननानै बिटिआरनि दा हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी सारा फोरमायनानै होदों आरोखि दा अब्ला नोंथांमोना बुंदो दाना जों रनजित बसुमतारी सारनि बुंनायखौ लानो ना बै बिथांमोननि बुंनायखौ लानो एनडिएफबिफोरनि जेल जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनाय खामानि मावनायखौ बुंनाय बाथ्राया दाना सोरना रिल सोरना फेक सोर ड्रामा गेलेदों सोर रियेलि श' दिन्थिदों जों बेखौ दा नेनानै थानांसिगोन आरो नंगौ बिटिआर गभर्नमेन्टआ होनबोबाय थादों कि नोंथांमोना माने जाय बिथांमोना जेलनिफ्राय उदां जागोन बिथांमोनहानो गावनि खुगानिफ्राय बुंनानै लागोन होननानै बिथांमोना बुंबाय थादों प्रमद बर'ल' बुङाखै रनजित बसुमतारी बुङाखै बा राजु नार्जारी सार बिथांमोनाल' बुङाखै बुंबाय थादों जे इउपिपिनि दैदेनगिरि आरो लिडारफ्रा बुंबाय थादों कि जे बिथांमोना जेब्लानाखि जेलनिफ्राय उदां अख्राङाव फैगोन बिथांमोना खुद गावनो बुंनानै लागोन कि बिथांमोनखौ मा सोर बख'दों दा बाथ्राया बिसो जाबाय थारैनो सोरबा गेम गेलेमारदों नामा बिथांमोननि गनाय बिथांमोनखौ बख'नाय जोबथेसालियाव खामानि मावनायनि सायाव माने सोर मा जेनेबा सोरबा कनस्पिरेन्सि खालामदों नामा सोरबा फाव फान्दायदों नामा सोरबा मा खालामदों नामा दा जों बुंनो हाया दा लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बेखौनो मोनसे बाथ्रा फोरमायनानै होनो नागिरदों जे नंगौ जों समखौ नेलायदो नोंथांमोनाबो नेलायदो धोर्ज'नि फिथाइया गोदै जायो होनना बुंदों धोर्ज'नि फिथाइया गोदै जायो नोङो जुदि दा नों जे जायगायाव दं बेनिफ्राय जुदि नोङो 30 किल'मिटार जुदि नोङो डिस्टेन्स थांनांगौब्ला बाइकजों थांनांगौबा नोङो जेसेबां स्ल' थांगोन नोंनि देहा सोलेराबो मोजाङै थांगोन होनना बुंदों नों जेसेबां स्पिड थांगोन राफलि इउज खालामनानै थांगोन
सौथु सुदा हर नों माबा एक्सटेन्डबो जाहैनो हागौ बे बाथ्राखौबो जोङो साननानै नायनांगोन दा बिनि बेलायावहाय सोर स्पिडै खारदों सोर माने फुरा स्मुथै थांदों जों बे बाथ्राखौ जोङो फैबाय थानाय समखौ जों नेनांसिगोन आं होननाय बायदि धैर्यनि फिथाइया गोदै होननाय बायदि थारैनो जेब्लानाखि बिथांमोना उदां अख्रांनिफ्राय गबोगोन बिथांमोना गावसोरनि खुगाजों बुंथोंसै बिथांमोना बुंखागोन निसय प्रेस मिटआव होखागोन बिथांमोना मानो बुङा जानो बिथांमोना ओंखारनाय लोगो लोगो दानि मिडियाफ्रा थांखागोन खौरां लानानै थांखागोन आरो बिथांमोनहाबो दुखुजों आरो खुसिजों सुखुनि मोदैजों आरो दुखुनि माने मोदैजों बिथांमोना गाबै गाबैब्ला फोरमायनानै होगोन जे थारैनो मा जामारदों मा जामारनाय खिन्थु आङो 100% बिथांमोननि गनाय बिथांमोननि उदां अख्राङाव फैनायखौ आं बिराद लुबैदों मानोना हयथ' बयबो बर' फिसाफ्रा लुबैयो बिथांमोनाबो जों बायदि संसार जानो नोंसोर बायदि संसार जानो बिथांमोनाबो माने गोसो बिमा बिफा दं सोरबाया नुवाखै दिनैसिमबो बिफाया फिसाखौ नुवाखै नङा होमबा सोरबाया आरो गावनि फिसाफोरखौ नुवाखै जोबथेसालिनिफ्राय फैनो हायाखै फारसे बिसिफ्राबो बिमा बिफाफ्राबो थांनानै जोबथेसालियाव नायनो हानाय बेफोरबायदि केपासिटि गैया रां रुफा गैया स' बेफोरनि गोबां माखासे खारिफोर थानो हागौ लोगोफोर दा गतिके जोङो रन्जित बसुमतारी सार बुंनाय मालाबा प्रमद बर' सार बुंनाय मालाबा गोबिन्द बसुमतारी सार बुंनाय माब्लाबा राजु नार्जारी सार बुंनाय मालाबा उर्खाव गोरा ब्रह्म सार बुंनाय आरो मालाबा लरेन्स बसुमतारी सार बुंनाय लरेन्स इस्लारि सार बुंनाय स' बिथांमोनबा सोरबा सासे दानि रुलिं गभर्नमेन्टनि थान्दैफ्रा बुंनाय बे बाथ्राखौ जों नेनानै थाजोनि मानोना बिथांमोनाबोलाय मारैथो गाज्रि मावगोन फालाय मावनाय नङा निसय आरो जाय बिथांमोनहा सोर अमा सोर सैमा जोंथ' मिथिला नङा होमबा सोर अमानि खामानि मावदों सोर सैमानिखौ खामानिखौ सोर मावदों सोरखौ मुं होदों जों बेफोरखौ जों दा मिथिथ'नो हालिया स' गतिके गासैबो बिथांमोना बर'नि दैदेनगिरि आरो लिडार्स जानानै बिथांमोना निसय हारिखौ दैदेनगोन भबिष्यतआ उनाव मा जालांगोन आं मिजिं थिदों आरो आंहा गासैबो बर' लिडारफोरनि सायाव बिसास दङ फोथायनाय दङ आं बयखौबो आं सेल्युट खालामो मानोना बिथांमोन दैदेनगिरिफोरा दिनैसिम मावनायखासो मावनाय आरो सोरबा माबायदि लिडारफोर फैगौमोन जा साननोसो गोनां बाथ्रा जानानै फैयो स' गतिके सोरबा हाग्रामा सारानो जायाथों मानो सोरबा प्रमद सारानो जायाथों मानो सोरबा इउजि सोरबा बिश्वजितआनो जायाथों मानो सोरबा रन्जित सोरबा राजु सोरबा जेखि जायाथों मानो बिथांमोना दिनै मावनांगोन जातिखौ साननानै जातिनि सार्थआव मावनांगोन नोंगौ पलिटिकेलि बांद्राय सार्थआव खामानि मावोब्ला हारिया जोबस्रांनो नागिरो बे बाथ्राया सैथो बाथ्रा दिनै पलिटिकेलि बाथ्राफोरखौ लानानै जुदि जोङो पलिटिकेलि थांबाय थायोबा गावनि देरहानायखौल' नायनानै जुदि जों जेबो मावनांगौ खामानिखौ मावाब्ला दिनै बे मोनसे गिदिर मोनसे जेंना जानानै थागोन दा गतिके नोंथांमोननि गेजेराव बेखौनो बुंबाय नेदो सोर सैमानि भाव लादों सोर अमानि भाव लादों आरो माब्रै बे जों फैबाय थानाय समाव नोंथांमोना नुखागोनखा अब्ला नेनानै थाबानो जाबाय धैर्यनि फिथाइया गोदै होननाय बायदि बेखिनियानो थेंक इउ